तो लोगोफोर नोंथांमोना गोबां यूट्यूबारफोरनि यूट्यूबाव भिडिअ नाय जानो हागौ दानि जुगावथ' माने बयबो मबाइल यूज खालामजोबखायो रावबो एंड्रॉइड मबाइल यूज खालामा नङा बयबो खालामजोबखायो सिगां समाव जोङो टीवी बांसिन नायोमोन दा किन्तु टीवी नायनाया गोबां खम जाबाय 99%आनो बांसिनानो टीवी नायला बांसिन बयबो मबाइलाव यूट्यूब भिडिअ नायो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा यूट्यूबाव गोबां बर'निबो यूट्यूबारफोर ओंखारबाय जायनाखि यूट्यूबाव भिडिअ बानायनानै आपल'ड खालामो नोंथांमोना नायगासिनो दङ दा बिथांमोननि यूट्यूबाव भिडिअ बानायनानै बिथांमोना यूट्यूबनिफ्राय बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ यूट्यूबनिफ्राय बेसेबां फैसा मोनगासिनो दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिनो लुगैयो नङा होमबा तो लोगोफोर मैया बावै आङो बि बयसनि सायाव भिडिअ बानायदोंमोन आरोना मैया बावै बि बयसआ यूट्यूबाव भिडिअ बानायनानै मान्थलि बेसेबां आर्निं खालामगासिनो दं बेसेबां फैसा खामायगासिनो दङ यूट्यूबाव भिडिअ बानायनानै दा बिनि बागै आङो एसे खोन्थादोंमोन यूट्यूबाव भिडिअ बानायनानै दा सासे मानसिया हेड कमेन्ट खालामदों आरोना गोबां मानसियानो मोजां कमेन्ट खालामदों बि बयसनि गोबां बिग फ्रेन्ड दङ जायफोर बि बयसनि भिडिअ नायनानै इन्सपायार जायो माने बि बयस बायदि जानो गोसो जायो बि बयस बायदि यूट्यूबाव भिडिअ बानायनो गोसो जायो बिथांमोना मोजां कमेन्ट खालामदों आरो जायफोरा सासे मानसिया माने बेड कमेन्ट खालामदों आरोना बे माने जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गुबुनखौ जेनेबा हमनानै ला नोंनि सासे लोगोआनो नोंखौ यूट्यूबाव भिडिअ बानायनाय समाव बा नों माबा मोनसे खामानि मावनो थांनायाव नोंखौ हेफाजाब होआ जेब्ला नोंनि सक्सेसखौ नुहुरो जेब्ला नोङो फैसा मोनगोन बा नोङो लासै लासै डेभेलप जालांबाय थागोन अब्ला माने नोंखौ हेड खालामबाय थागोन आरोना बियो गोबां हेड खालामनो नाजागोन नोंखौ माने गोबां बिदिनो डाउन खालामनो नाजागोन बेफोरबायदि गोबां मानसिफोर दङ जोंनि गेजेराव दा बुंनाय बायदि जायो जोंनि बर'फोरनि गेजेराव बिदिखायनो दावराव दावसिखायनो जोङो बड'लेण्ड मोनाखै नोंगौ अभियसलि राइट माखासे जोंनि मानसिफ्रा बुङो रायजो राजाफ्रा बुङो बिनि थाखायनो जों बड'लेण्ड मोनमाराखै साननो थाङोब्ला आरोना माने साननो थाङोब्ला बिनि थाखायनो जों बड'लेण्ड मोनाखै जायनि गेजेराव जोङो यूट्यूब सालायब्लाबो यूट्यूबाव भिडिअ बानायब्लाबो सोरबा बायदिया बेफोरबायदिनो ओइ बिनि भिडिअआलाय मालै मोजां नङा मा नङा बिदि बखिग्रा मेरला दङ नङा होमबा बिनिखायनो जोङो बेफोरबायदिखौ डन केयार खालामनांगोन दा बिनि गेजेराव बिनिखायनो बड'लेण्ड मोनाखै बर'जों बर' दावराव दावसि होननाया बेनो आरोना दा जोङो थोरसिसे ओंखामखौ जोङो राननानै जानो रोङा गावजों गाव राननानै जानो रोङा गावजों गाव दावराव दावसि जों मिलायलाया सोरबा सोरनिबा सक्सेसखौ सोरबा नायनो हाया बेफोरबायदि आरोना बिनि थाखायनो जोङो बेफोरबायदि दावराव दावसि तो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ यूट्यूबनिफ्राय फैसा मोनो होननानै यूट्यूबाव भिडिअ बानायोब्ला जोङो यूट्यूबनिफ्राय मान्थलि आर्निं खालामनो हायो होननानै नाथाय बिनि गेजेरावबो माखासे लोगोफोर थायो नोंनि लोगोआनो नोंखौ मा खालामगोन मिथिबायना नोङो भिडिअ बानायोब्ला नोंखौ हेल्प होआ ओमफ्राय जेब्ला नोङो लासै लासै माने यूट्यूबाव फैसा मोनदावबाय बिदिनो सक्सेस जानायखौ नुबाय अब्ला माने नोंनि हेटार्ससो जाबावगोन बियो ओमफ्राय माब्लाबा समाव बियो गावनो हेल्प नांगौबाथाय नोंनिफ्राय आंबो यूट्यूब चेनेल खुलिनोसै बिराद फैसा मोनो माथो गुबुनफ्राबो बेफोरबायदि नोंनिफ्राय हेल्पसो बिगोन आरोना बेफोरबायदि मानसिया बेनिखायनो जोंनि गेजेराव माने दावराव दावसिया बेनो आरोना दा जोङो थोरसिसे ओंखामखौ राननानै जानो रोंलायलायिया दा गुबुन सोरबा बुंसोलायोसो माने रायजो राजाफ्रा बुङोसो बिनिखायनो जों दावराव दावसिखायनो गावजों गाव दावराव दावसिखायनो जोङो बड'लेण्ड मोनाखै मायाखै बेफोरबायदि बाथ्रा फैयो आरोना बुङोब्ला दा आंनियाव जिनाखि कमेन्ट खालामदों नोंनाव कन्टेन्ट गैला नामा मा गैला नामा बेफोरबायदि बुंदो आरोना आंखौ नोंनाव कन्टेन्ट गैला नामा नों मालायनि माबाखौ आर्निंखौ मानो खोन्थादों गावनि आर्निंखौ मानो खिथायाखै आरे भाइ बे आर्निं खिथानायाबो मोनसे कन्टेन्ट नों कन्टेन्टनि बागै जेबोखौनो बुजिया जानो हागौ जाय मानसिया आंखौ बिदि कन्टेन्टनि सायाव बाथ्रा बुंदों आरोना नों कन्टेन्टनि सायाव जेबो मिथिया नोंनाव जेबो नलेज गैया नोंखौ मा बुंगोन मिथिबायना जाबा जानानै लाइभ बिसिग्रा मा होनना बुङो बिदिखौ लाइभ बिसिग्रा माने नोंजोंनो लोगो जाबाय बैबायदि लोगोआ नोंजोंनो लोगो जाबाय नोंनिफ्रायनो थाफाबाय जाफाबाय नोंखौनो गुबुननि सिगाङाव माने गाज्रि मुं फोसावो बेखौनो होनो जाबा जानानै लाइभ बिसिग्रा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट खालामग्रा गुबुननि मोजां सानै मानसिफोरखौ मा बुङो बिदिखौ खिनि एम्फौआ माखौ बुजायो मिथिबायना खिब्रमा जाय खिब्रमाया खियाव उरो बैखौ खिब्रमा होनो दा बेफोरबायदिसो बुंनो गोसो जायो आरो आङो दा नोंथांमोन बि बयसमोनाबो इंलिश मेकारमोनाबो बर'आव भिडिअ बानायनायमोनब्ला बिथांमोना दासिम जिनाखि केरियार बानायनानै लादों दा जिनाखि फिल्ड बानायदों फलोवार्स बानायदों बेसेबांखिनि फलोवार्स मोननाय नङाबो जानो हागौमोन दा बिथांमोननि भिडिअसखौ बयबो नायो अल नर्थ इस्टआवनो नायो बि बयस होनना बुङोब्ला जों नर्थ इस्टआवनो बिथांनि भिडिअआ गोसारनानै दङ बयबो नायो जों बर'फोरल' नङा गोबां मानसिफ्रानो नायो दा जोङो बर' कन्टेन्ट बानायब्ला बर'आव भिडिअ बानायब्ला जोंनि बर'फ्राल'सो नायगोन नङा होमबा दा नोंथांमोना बि बयसमोनजों कम्पेयार खालामोब्ला इंलिश मेकारमोनजों कम्पेयार खालामोब्ला जेबो जाया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जुदि बर'आव भिडिअ बानायोब्ला बेसेबांखिनि मिलियन साबसक्राइबार मोनबो जानो हागौ दासिमहालागै
मोनोब्लाबो लासैनो मोनगोन खिन्थु इसेबां स्पिड ग्र' जायाबो जानो हागौमोन दा नोंथांमोना सोरबा बायदिया बिदिनो गोबां बखिग्रा थायो आरोना बेफोरबायदि बखिग्रानिफ्राय नोंथांमोना डन्ट केयार खालाम इउटुबा रावनिबो बिमा बिफानि नंखाया नोंबो जुदि इउटुबाव फैनो गोसो दंब्ला नोंबो भिडिअ बानाय इउटुबा रावनिबो बिमा बिफानि नङा नोंबो खामाय नङा होमबा दा बेफोरबायदि आरोना दा जोङो इन्सपायार जानो हायो जेरै इंलिश मेकारमोना बिसोरो माने इंलिशाव भिडिअ बानायो बिसिनि भिडिअखौ अल नर्थ इस्टआवनो नायो खिन्थु नोंथांमोना गोबाङा कमेन्ट खालामदों UK 07 राइडारा दा UK 07 राइडारा मान्थलि बेसेबां आर्निं खालामो डिम्पु ब्लग्स मोना बेसेबां आर्निं खालामो बिदि होननानै सोंगासिनो आरोना ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिदिनो गेमस्रि दैमारिया बेसेबां खामायो बिदि होननानै गोबाङानो सोंदों आंनाव DN ब्लग मोना गोबां बेसेबां खामायो इउटुबनिफ्राय बेफोरबायदि सोंदों दा नोंथांमोननो आङो खोन्थालांजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय जोंनि भिडिअफोरखौ गुबुन जाथिफ्रा नायखाया मानो होनना बुङोब्ला जोङो बर'आव भिडिअ बानायब्लाथाय रावबो बुजिखायानोसै बिनिखायनो जोंनि भिडिअसफोरा माने बारा भिउस जाया आरो बेजों लोगोसे जोङो थाब ग्र' जाया आरोना जोंनि बर'फ्राल'सो नायगोन बर'नि भिडिअ बर' लेंगुवेजजों भिडिअ बानायब्ला जोंनि बर'फ्राल'सो भिडिअखौ नायो नङा होमबा बे जोङो बिनिखायनो जों गावजों गाव सापर्ट खालाम जों गावजों गाव नोंबो बैनिखौ साबस्क्राइब खालाम आंबो बैनिखौ साबस्क्राइब खालामगोन बैबो आंनिखौ साबस्क्राइब खालामथों आंबो बिनि भिडिअखौ नायगोन नङा होमबा जों गावजों गाव डेभेलप जानांगौ जों गावजों गाव खौसे जाब्लासो जोङो साक्सेसनि लामायाव फैगोन आरोना बेदिनो सोरनिबा कन्टेन्टआ मोजां नङा नों बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनानै मा लाब नोङो फाग्ला बायदि रोनावबाय थानानै भिडिअ बानायनानै मा लाब बेफोरबायदि गोबाङा बुङो दा नोंथांमोननो आङो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै मा लाब बिनि सायाव आं नोंथांमोननो दायो सोर इउटुबारफोरा बेसेबां साक्सेस जानो हाखो बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ इउटुबनिफ्राय बेफोरखौ आङो नोंथांमोननो खिथालांजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय थ' नोंथांमोन माखासे इउटुबारफ्रा ओरैनोबो बुङो आरोना जायफोर माने गावनि आर्निं थाखानाय माने एक्सट्रा फैसा गावनि प्रपार्टिफोरखौ देखायनानै लायो गोबाङानो सोरबा बुङो गाव इउटुबनिफ्राय खामायदों सोरबा बुङो माने इउटुबनिफ्राय एक्सट्रा स्पन्सारजों मोननानै बायदों मबाइल बायदों कार बायदों गारि बायदों गोबां न' लुबाय बेफोरबायदि बुंनानै लायो खायसेया खिन्थु खायसेनिया रियेल खायसेनिया सैथो नङा आरोना दा गोबांखौनो जोङो फोथायजोबनो हाया दा जोङो नोंथांमोननो आङो खिथालांगासिनो दा गेमस्रि दैमारिया बेसेबां खामायो आं गेमस्रि दैमारिनि नामखौ सार्च खालामबाय नैबेहाय नायनो हागोन गेमस्रि दैमारि दा बियो बेसेबां आर्निं खालामगासिनो दङ इउटुबनिफ्राय इउटुबाव भिडिअ बानायनानै नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय नैबेयो गेमस्रि दैमारिया चेनेलखौ 5 मार्च 2017आवनो खुलिनाय आरोना जिमेल आइडि खुलिनाया बेना 2017आवनो बिनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामनाया दिनैसिमहालागै 782 जाबाय साबस्क्राइबारा 3,02,000 ओमफ्राय नैबेहाय नायनो हागोन नोंथांमोना डलारखौ नायोब्ला बियो $699 $11,000 खामायो आरोना मासाव दा 699आ बेसेबां जायो आं नोंथांमोननो अंख खालामनानै देखायनोसै दानिया फैबाय आङो केलकुलेटाराव फैबाय आङो 699 into 79 55,000 बियो मान्थलि खामायगासिनो दं आरोना मासाव 55,000 थेमालि नङा दैमारिया दा माब्लाबा समाव बाराबो खामायो माने माब्लाबा समाव बियो $1,000 मोननो जानो हागौ $2,000 मोनो जानो हागौ बेफोरबायदि आरो बेनाव मोनसेल' चेनेल गैया मोनथाम गाहाम चेनेल दङ दा बियो मान्थलि 1 yearनिबो बारा खामायो आरोना दा नोंथांमोना आङो बेलेगखौ देखायनोसै दायो दा नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आङो माने बेसेबां भिडिअस दं बेखौ बुंबाय थाला आङो डाइरेक्ट आर्निंखौल' बुंसै इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ बेसेबां खामायो नै नायनो हागोन नोंथांमोना $419 $6,700 गेजेराव खामायो मालाबा $500 मालाबा $1,000 मालाबा $2,000 खामायो जानो हागौ आरोना माने $400 बा $419 बेसेबां जायो आं नोंथांमोननो खिथानोसै नैबेहाय 419 into 79 33,000 मान्थलि खामायगासिनो दङ इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ आरो बिनि सोलाय बियो माब्लाबा समाव गेमनि भिडिअ बानायो स्पन्सारनि भिडिअ बानायो बिनिफ्रायबो एक्सट्रा फैसा मोनो दा माने मिनिमाम 33,000 माब्लाबा समाव $2,000 थाङोबा माब्लाबा समाव $1,000 थाङोब्ला बांसिनबो खामायो आरोना बिनिबो बांसिन खामायनो हायो दा नोंथांमोना गोबाङानो राइडार जानो लुगैयो UK 07 राइडारनिखौ मिथिनो लुगैदों बेसेबां मान्थलि आर्निं खालामगासिनो दङ इउटुबनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बिथांनिया साबस्क्राइबारा 3 मिलियननि बारबाय आरोना टटेल भिडिअसआ 486 दङ बिनिफ्राय 10,000नि खाथियाव खामायो आरोना बियो $10,000 खाथियाव खामायो $9,500 बिनि मान्थलि आरोना बिनि इउटुबनिफ्राय फैसा मोननाय माब्लाबा समाव बियो $1,50,000 खामायो $1,50,000 बा इन्डियाव बेसेबां जाफैगोन हमनानै ला बियो 9.5खौनो आङो नोंथांमोननो डिभाइड खालामना खिथानोसै बियो 9,500 into 79 $7,50,500
बिदिब्ला बियो थार लादों हायबुसा लादों मानि थाखाय लानो हाया बियो मान्थलि 7 लाख मोनगासिनो दङ बिनि हायबुसाया मास मोननैल'सो दरमा होननानै बुंनांगोन बियो एक्सट्रा स्पन्सारनिफ्रायबो मोनो बिबा बेसेबां लायो 3 लाख 4 लाख 5 लाख लायो जानो हागौ मोनसे स्पन्साराव दा बेफोरबायदि आरोना नोंथांमोन दा नोंथांमोना डिएन ब्लगनिखौ नायनो गोसो जादों डिएन ब्लगनिखौबो देखायनोसै आङो दा नोंथांमोना डिएन ब्लगनिखौ नायनो लुगैदों नोंथांमोना नैबेहाय नायनो हागोन माने बियो माब्लाबा समाव $150 $200 $300 बिदिबो खामायो माने बियो $122निफ्राय $2000 नि गेजेराव खामायो आरोना दायो मान्थलि नोंथांमोना नायनो हागोन $122 बेसेबां जायो जोंनि इन्डियायाव बे US डलार्स नालाय जोंनि इन्डियायाव बेसेबां जायो $122 इन्टु 79 माने 10,000नि खाथियाव आरोना 9,000 माने बेफोरबायदिनो खामायो आरोना माब्लाबा समाव बारा माब्लाबा समाव खम माब्लाबा समाव $100 जायाबो जानो हागौ माब्लाबा समाव $500 $1000बो थाङो जानो हागौ बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर इउटुबनि आर्निंआ दावखोलाय फासलाय जाबाय थायो माने भिडिअ होनायनि खोथा माब्लाबा समाव भिउस मोजां फैयोब्ला मोजां आर्निं मोनगोन माब्लाबा समाव नोङो मोजां स्पन्सार होनो हायोब्ला मोजां ब्रेन्डनि नोंखौ स्पन्सारशिप खालामहोयोब्ला एडभार्टाइस खालामहोयोब्ला बिनि एक्सट्रा फैसा मोनो बेफोरबायदि आरो दा नोंथांमोना गोबाङानो डिम्पु बरुवानि आर्निंखौ नायनो लुगैयो नोंथांमोना नायनो हागोन नै डिम्पु ब्लग्स बिनिफ्राय डिम्पु बरुवा बिनिफ्राय फेसबुक पेजावबो दं इन्सटाग्रामावबो दङ आरो हिन्दी चेनेल मोनसे दंबावो डिम्पुनिया ओमफ्राय बियो मोनसे चेनेलाव बेसेबां खामायो नै $2000निफ्राय $30,000 नि गेजेराव खामायो होमबा 2400 खौ डिभाइड खालामसै आं नोंथांमोननो केलकुलेटराव फैबाय आङो 2400 इन्टु 79 नायदो 2 लाखनि खाथियाव खामायो 1,89,600 होमबा बिनियाव दंबावो आरो गुबुन मोनसे चेनेल डिम्पु बरुवा दङ बिनिफ्राय डिम्पु हिन्दीनि मोनसे दङ हिन्दी चेनेल आरो बेजों लोगोसे इन्सटाग्रामनिफ्रायबो खामायो फेसबुक पेजनिफ्रायबो खामायो मथा मथि बियो 20-25 लाख मान्थलि आर्निं खालामगासिनो दं आरोना डिम्पु बरुवाया थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो माने इउटुबनि आर्निंनि सोमोन्दै माने इउटुबारफोरा बेसेबां फैसा खामायगासिनो मासे बेसेबां फैसा मोनगासिनो इउटुबनिफ्राय भिडिअ बानायनानै नोंथांमोना गोबाङानो मिथिनो मोनबाय दा नोंथांमोनाबो नोंखौ सोरबा इउटुब भिडिअ बानायनायाव है फाग्ला थां सियान थां रोनावबाय थायोलै बियो लाब गैया होननानै बुङोब्ला नों माने डिमटिफाइ दाजा आरोना गोसोखौ डाउन दा खालाम नोङो भिडिअ बानायबाय था गुबुना जिखि बुंबाय थाथों बै बुंग्रा मानसिया नों जेब्ला नोंनि साक्सेसखौ नुगोन अब्लानो माने बे फस्थायगोन आरोना बै बुंग्रा मानसिया नोंजों माने नोंनावनो हेल्प बिफिन फैनो हागौ आरोना बेफोरबायदि थायो जोंनियाव जाबा जानानै लाइफ सिग्रा होनो बिदिखौनो नोंनि लोगोआनो नोंखौ माने नोंनियाव गाज्रि कमेन्ट खालामनो हागौ आरोना दा बेफोर गाज्रि कमेन्ट खालामनायनिफ्राय नोङो माने डन्ट केयार खालाम बेफोरखौ नोङो नोंनाव जुदि टेलेन्ट दंब्ला नोङो माने साक्सेसनि लामायाव फैखागोन आरोना दा जोंनि भिडिअसफ्रा माने भिउस जाया इसेबां दा जोंनि भिडिअसआ माने अल नर्थ इस्टआवनो गोसारा जोङो बर' लेंगुवेजजों भिडिअ बानायोब्ला हारसाफ्राथ' नायखाया जोंसो नायबावो हारसाफोरनि भिडिअ नायो जोङो नेपालनि भिडिअ नायो बिदिनो सोब जाथिनिबो जों भिडिअ नायजोबो जोंनि भिडिअसफोरखौ खिन्थु बिसोरो नाया बिनिखायनो जोङो माने जेसेबांनाखि जोङो ग्र' जानांगौ जेसेबांनाखि जोङो साबसक्राइबार मोननांगौ जेसेबांनाखि जोङो फल'वार्स मोननांगौ बेसेबांखिनिखौ थाब मोना आरोना बेनिखायनो जोंनि गेजेराव जोङो दावराव दावसि जानानै जेबो लाब गैया रावखौबो गाज्रि कमेन्ट खालामनानै हेट कमेन्ट खालामनानै जेबो लाब गैया जेरै बि-बयस मोना इंलिश मेकार मोना दायो जि लेभेलाव दङ बिथांमोनाबो बर' लेंगुवेजजों भिडिअ बानायनायमोनब्ला दासिमहालागै बि-बयसआ 1 मिलियन साबसक्राइबार कमप्लिट खालामनो हाथ'आबो जानो हागौमोन बर' लेंगुवेजजों बानायबाय थानायमोनब्ला बिथाङा बेनिखायनो गावहा माबा मोनसे साननानै नेक्स्ट लेभेलनि थाखाय बिथाङा माने उननि फिउचारनि थाखाय साननानै हिन्दी लेंगुवेजाव भिडिअ बानायदों इंलिश मेकार मोना उननि फिउचारनि थाखाय साननानै दायो इंलिसाव भिडिअ बानायदों जेरै आदा आलफ्रेड मोना बिथांमोना माने इंलिसाव भिडिअ बानायो बर'आवबो बानायो जायनाखि जोंनि बर' मानसिफ्राबो बिथांमोननि भिडिअखौ नायनानै इन्सपायार्ड जायो माने गोसो जायो बेफोरबायदि आरोना दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गोबां बुजिनो मोनबाय जानांसिगौ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामदो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ कमेन्ट खालामदो दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन पिस आउट